दिनै गान्धी जयन्तीनि मुङै भारत नाङै गासैबो जोंनि नोगोरारिफोरनो गाहाम हामलायनाय आङो बावहरबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनो आं साबायखर बावो। दिनै धेकियाजुलियाव दुलाराय बर' फरायसा आफादा 153थि जोनोम सान महात्मा गान्धीनि जोनोम सान फालिनाय जादों। गान्धी जयन्ती फालिनाय जादों। बेवहाय आंबो बाहागो लानो खाबु मोनदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै जि थासारिखौ आं नुदों, दुलाराय बर' फरायसा आफादा जि गोसोखौ लानानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों, बेयो जाफुंसारबाय। खोब मोजां मोनसे थासारि। गुबै बाथ्राया जाबाय मा, महात्मा गान्धीनि मुङा जाबाय नन भायलेन्स, अहिंसा। महात्मा गान्धी माने अहिंसा, गोजोन, सान्थि आरो सैथो। दिनैहाय जोंनि बर' समाजाव समाज गठननि जे हाबाफारि, बेवहाय गोबां थासारिजों जोंनि समाजा बारबोनांगौ जादों। माब्लाबा जों गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामदों, माब्लाबा जों आखायाव हाथियार लानानै आन्दलन खालामबोदों। बे गासै थासारियाव जोङो नुनो मोनदों जे बेवहाय गोजोननि अनगायै जेबो खामानि होआ। बे अहिंसानि खान्थियासो बेवहाय देरहासार जायो। नंगौ, जोंनि समाजावबो जोङो आखायाव हाथियार लानानै दावहा नांदोंमोन, नाथाय आल्टिमेटलि सरकारजों सावरायनानै गोजोन सान्थि सुक्ति खालामनानै जों दिनै समाज दानायनि बेबस्थायाव जों दिनै हाबनो गोनां जादों। भारत उदांस्रिनि नेचाराबो बेनोमोन जे जेखि दांगा हांगामा जाया मानो, आल्टिमेटलि महात्मा गान्धीनि जे अहिंसा खान्थि, बेजोंसो जों देरहासार जादों। बुहुम नाङैनो महात्मा गान्धीनि जे आदर्श, बेखौ दिनै फालिनो लादों। दिनै वर्ल्डआव, भारत नाङैनो बुहुम नाङैनो बेखौ मोनसे इन्टारनेसनेल डे अफ नन भायलेन्स, बेखौ फालिनाय जादों। खोब मोजां थासारि। आरो आं सानो बे महात्मा गान्धीनि जे आदर्श, बेजों गमामायैनो जों साफ्रोमबो बेक्तिया जाथि गथ' नाङालासिनो जों बयबो बेक्ति हिसाबै जुदि बिथांनि जे आदर्श, सैथो आरो अहिंसा खान्थिजों जुदि समाज बेबस्थायाव बाहागो लानानै जों बयबो खामानि मावोबा बे बुहुमा गोजोन जागोन आरो जों बेजोंनो गोग्गो समाज जों दानो हागोन। दिनैनि आफादा फरायसा आफादा अहिंसा नीतिजों खारबाय थादों। बेनि जे मोनसे संबिधान, बे डेम'क्रेटिक प्रसेसजों जानाय, प्राइमारिनिफ्राय लानानै जोंनि आनसलिक कमिटि लानानै, जिल्ला कमिटि लानानै, सेन्ट्रेल कमिटि लानाय, बिनि जे अर्गानाइजेसननि जे स्ट्राक्चार, बे गणतान्त्रिक प्रसेसजोंनो जन्म जानाय आरो गणतान्त्रिक पद्धतिजोंनो बर' माहारिनि थांनाय खान्थिजोंनो महात्मा गान्धीनि जे आदर्श, बेखौनो जोङो सिगाङाव दोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थानाय जादों। आरो आं मिजिंथिदों दिनैबो बे आदर्शआ दंबाय थायो आरो इयुनावबो बे आदर्शखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सोलिबाय थागोन। खारन बेनोल' मोनसे लामा जे समाजखौ गोग्गो, समाजखौ माने गुन गोनां दानायनि मोनसे लामाया जाबाय अहिंसा। बेवहाय जाहाथे हिंसा थाया जोंनि समाजाव। आरो जों लुबैदों मा, हिंसा गैयै समाज, थगायनाय गैयै समाज, सोबख'नाय गैयै समाज। गतिके बेनि आदर्श नीतिया महात्मा गान्धीनाव दं आरो बेखौ जों सिगाङाव दोननानैनो जोंनि समाजाव जोङो अहिंसानि नीतिजों जोंनि समाज दानाय बेबस्था जों बयबो बाहागो लानांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आं साननायाव, आंनि नुनायाव, आंनि बुजिनायाव बे हाबाफारिखौ दिनैबो लाबाय थादों, इयुनावबो लाबाय थादों। दिवस के उपलक्ष्य में आपसू ने महात्मा गांधी जयंती का जो कार्यक्रम रखा है, उसके प्रसंग में मैं यहाँ शामिल हुआ। ये बहुत गौरव की बात है कि हमारे नॉर्थ ईस्ट के जो छात्र संगठन हैं, उनमें आपसू ने महात्मा गांधी के अहिंसा के आदर्श को मानकर अपने आंदोलनों को आज तक संचालित किया है। और आज का ये कार्यक्रम भी आपसू की अहिंसा दर्शन में जो प्रतिबद्धता है, जो संकल्प है, उसको बहुत पुष्टि मिलती है। और ये हमको अपनी युवा पीढ़ी को बताना ही पड़ेगा, यंग जनरेशन को बताना ही पड़ेगा कि अपने अधिकारों के लिए या कोई भी चीज़ प्राप्त करने के लिए संविधान सम्मत अहिंसात्मक रास्ते से ही वो उस चीज़ को पा सकते हैं। हिंसा किसी भी चीज़ का समाधान नहीं है, क्योंकि जितने लोगों ने भी हिंसा के आधार पे अपनी लड़ाई लड़ी, उनको भी अंत में समझौते की टेबल पे अहिंसात्मक बातचीत के लिए आना पड़ा। और पूरी दुनिया में यही चल रहा है कि अगर आपको समाधान चाहिए तो वो आपसी प्रेम से, समझौते से ही हमको प्राप्त हो सकता है। और नॉर्थ ईस्ट में आपसू के द्वारा आज ये जो महात्मा गांधी की जयंती का आयोजन हुआ है, या 10 साल पहले भी प्रमोद बोरो जी ने गांधी जयंती मनाई थी, तो वो 2013 का समय था और आज 2023 है। इन 10 सालों में भी हम देख सकते हैं
कि किस तरह से हमारा ये जो नॉर्थ ईस्ट का गोमुख है, बोडोलैंड है, वो किस तरह से अपनी समृद्धि की ओर, प्रगति की ओर जा रहा है, अपने अहिंसात्मक आंदोलन के आधार पर।